जत' मेडिया ताखौ सङा जों दिनै आरो सानजागाराव अबाहिके कुथुंनाय माने बुबाकरनि वारियर्स रक अबन जों खायसा जों हरफ मासु गायसा जों जतन साइमानाव मिया 24 तारिख अक्टोबर 2025 29 कृष्णपुर मंडल बाई তিনি মংয়া কামি হাতিব মিয়া যে ফেক জয়নিং 480 ফ্যামিলিনি যে 6480 যে ভোটার উবাগারনি যাকারে থানতানি যাকারে যে টিপারমা থাই যাকারে যে বিজেপি জয়েন খাইনি যে ফেক টাটাল খাইমানা অবনা সরাই সরাই খাইयै লুকরংনি বুসকাঙ্ग नंनि माइदमे चिनि बरं गोनां सार कमल कलय चिनि बरं गोनां गियान चिनि लुकरंनि बुसकांग खाइनारनाय दिनै आंहाबो साननो दङो जोंआरो केबो जोंआरो बुबागारा हानो सनाय जों केबो आरो थांया दिनारो गोबां लिडार दंबायो बुबागारा हामजागै थागलाबो थागै दंनाय अबाहाय लिडार दंबायो आं खायसे खायसे मुंसालिया YTF चिनि प्रेसिडेन्ट दङ अनपिस देबरमा चिनि वर्किंग प्रेसिडेंट चिनि अशोक देबवर्मा आपन करे चिनि सबन चेयरमैन मनोरंजन देबवर्मा अब हाय खायै एबा चिनि डेभलपमेंट चिनि प्रेसिडेंट माने सपना देबवर्मा तै और गोरों और हजार हजार बरक अबन प्रमाण मियानि जे फेक जनिंग न स्राय गै सानान बागै जों तिनि और नगमा मारिंखा बेलेके हामबाय सबाय सुग्रुबै तिनि बरं गंसार खबना सानाय हामबाय सेवा निनामन सेरो जतना हामबाय नरक तिनी जों जे और प्रेस मीट खाइमानि तांबगै खाइ जतन चिनि सेंट्रल कमिटी YTF नि BP वाइस प्रेसिडेंट बसाइ खानारिका चिनि और जत वारियर्स बुबाग्राना हामजागनाय र तंबायो मिया नरक नुखना 24 तारिख अक्टोबर नि सालमारिवो काइसा जुमला जॉइनिंग आंखाय हिनो आबनो जुमला बीजेपी जुमला जॉइनिंग खाइगा और जोंनु खातामाव बेबागै 480 फेमिलिनि 6480 जन भोटार बीजेपी वो जॉइनिंग खाइगा नि जे फुनुकमानि अब टोटली फेक आबो भाई चिनि वारियर्स सारा त्रिपुरा गनांगै तंनाय जे त्रिपुरा सारक बुबाग्राना हामजागै तंनाय रक त्रिपुराम था तंनाय रक नरक खा बायनानि नांगिया खा ताबायदि जों मिया रगनो नरकनो जों फुनुखा और कृष्णपुर मंडल से जॉइनिंग खाइने हिंगाके चंपकनगरनि बास थाइनै बाहायके बरक तुबना नां और कृष्णपुर मंडल ने बिसिंग से जॉइनिंग खाइना हिंके मानदाय ने बाहाय के बीजेपी कर्मी सकपाय बाहाय के खुआइनि कर्मी सकपाय अब के बहिरागत जे मियाओ जे परिमल देबवर्मा हनै जे खरकसा और याक्ति सानाय बनत जों और सिसिसिनिया बर चिनि बुतारिया इ चिनरनि खरकसा खरंगै बुतार दङ जॉइनिंग खाइया जों अब शिकार खायो किंतु और जे 6480 जन भोटार थांका ऐतिहासिक घटना घटे गेल माने अब टोटली जुमला फेक अब नरक जतन साइमानो गोबां त्रिपुरा सारक जों मिया रग नुखा तिनि चिनर तंबाय चिन बुमारक बरक पलिटिकल रैली बा बीजेपी नि पांदा हनै साइ सिमाया ब्लैंकेट रिनाय खुतुं रिनाय ताई तामगो रिनाय ताई खानामानि के रांबो रिनाय अब हायखायै गारि वो होजाहाबदे नै गारि वो दायति फैलाय जाखा एके चिनि बर रक बाक्सा हायनो हम तो रिंग दिसिनजा हिम दिसिनजा का हायनो बर सिया पया बुनि रिगनाय रिसारति गासाय फैलाय के नरक जों बरनो भिडिअ फनुका और 480 फैमिली नि 6480 जन जुदि बरक हाबले मिया सोङै नायखा SB रगनो बरनि पुलिस प्रशासन रनो बुसुक बरगं खाना बुसुक चिनिबो प्रोग्राम तंमानि 37 माल जोंनो के परमिशन दिलिया तामो चिनिबो खुतुं बागनानि ताई ओ म्यूजिकल इंस्ट्रूमेंट रो बागनानि प्रोग्राम तंमानि जोंगाबन बाय खेलाय चिनि बर और फाइजाक 36 माल प्रोग्राम खाइनान बागै जों और तंगै नाय दं गे कखा हायसि गोबां मा बुखुक रक अब हायखायै
रिगनाय खुतुं रां रिनाय हिनि तु बुजाक मारक आबरक खरक साफान मो मानलाया बरक बिजि बरक एरें सि बीजेपी नि बानाव तला हाबो नै अर जे 6480 जना हिसाब खायनाय खाके कायसा फेमिलि 13 जना कायदं जोंनिया एसबी नि रिपोर्ट ना खावर मुसो बरबां होना सारा बरक चिनि बरबां चिनि पान्दानि बागैनि फाइबाय माने फाइबाय खेबा जोंर तंबाय दिनि चिनि बुखुर तंबाय जो मियाव जतै बुसो बरबां खायनो जों मिया जों एसबी रंने हयतेबो खबर नामन जतै बरबां मसे 1200 और बरक फाइमा से 1200 ओ गैदरिंग आबो सावबाय और चिनि वारियर्स तिफ्रामो थाराव 36 माला प्रोग्राम हनै खानाय फाइमानि आबरक बायसे 1200 गाके 6480 जना बरनि जयन नखा ओ जुमला पार्टी ओ जुमला दल ओ भाइकेनो जागा जागाव ओ माइके फेक जयनिंग खाइलाय दं ताखु बुखुग्र हेगे आं कयना मुचुमान हेगे ताखुते बुखुक सं खुतुंबाय रां किसा मासा मानमाबाय रिगनायबाय वाकसारिनाय हिनि तुबुजामाबाय पन्दिना हिनि तुबुजामाबाय चिनि समस्या समाधान ओंया आसुनु क्षमता तंखाके 6480 जना जुदि प्रामथानि ऐतिहासिक घटना घटे थांखाके आं चैलेंज रुओ खना ओ मासनि बिसिंनो क्षमता तंखे बीजेपी सरकार बीसी इलेक्शन खायतो एडिशननि 2टा सीट ताबो कालाइजाक दङ बेकेन मामदाय पुलिपरताय कुलाय चाम्पा हवार आबोना इलेक्शन खायतोन दूध का दूध पानी का पानी इंगनाय साबो आं एडिसी आमताय साबोनि एडिसीओ साबो ताबो फानो साबोनि फाम दं जों ओ मासनि बिसिंनो जों फुलुंनानि बागै राजि दं नरा खायनो मोसे नभेम्बर किन्तु बार खायरा गया किरिओ एडिसी इलेक्शन से खाइमाया तिप्रासार ने जे हामक्राय बीसी इलेक्शन बीसी वो कबां मा सामुंगिया दैमा नंगिया लामा हामिया पीडीएफ ने फान रां फाय काम के सामुंगिया कबां मा लुकरंनि जोंजाव से सामुं खाइजाया वाक सामान मा बाय रिगनाय मान मा बाय रिसा मान मा बाय अभाइकेनो चिनि 70 बछर रमै रिगनाय रिसा खुतुं बागजागै चिनि पार्मानेंट सल्यूशन नांमानि चिनि मानथाय जों मानिया डेवलपमेंट ओ डेवलपमेंट बाय चिनि आसल जे मानथाय तिप्रासार यगनानि तिप्रासार फेक थानो कलगै तंमानि आगे हिगे गाड़ी तुइसे फाइहने खनाओ बाइक ति फाइहने खनाओ बाइक ओ सरकार सबके साथ सबके विकास सरकार तंग थांताबो वागन कोप्लंके फेंसिडल फाइ वा गाड़ी कोप्लंके बाहायके ताबो निनि ड्राग्स फाइ इच्छा कृति बाबे अरनि लुकुरंनो हति प्रासारंनो ड्राग्स आरि बुथारना बागै अबाहायके चुकलि खाइ दं ताखुके बुखुसं चिनि तिप्रा एकट इमप्लिमेंट खाया माने तामुबा आर्थिक राजनैतिक सांस्कृतिक अर्थनैतिक सामाजिक भावे डेवलपमेंट खायनानि बागै बुबाग्रा ट्राइपाइटेड एग्रीमेंट खायमानो इमप्लिमेंट खायरिनानि रिया केंद्र सरकारनो दमकिरि दंगो अमित शाहनो दमकिरि दंगो अरनि बरगरक चिनि मोखां सलियारक तमुनु तिप्रासारकनो तिप्रा एकट रेखा हंगाके 80 जुन हायदांगा नांनाय बीजेपी खायनाय ताइ अरताय बीजेपी खायनाय गैखां थांनाय बरकनो एकटा रेदि हायनि कास जागै दङ नों तिप्रासारक नों पुनमा सामना बाय निनि बसा जों यगमानि मोदमानो जों खुतुंमान माबाय यदि खुतुं जों बरिवो रिसा जों बरिवो रिगनाय जों बरिवो ब्लेंकेट जों बरिवो दङ जोंबो एडिशनिबो चिनि रेभिनिउ दंमाबाय चिनि फान दंमाबाय जोंबो रि दङ रियाङिया किन्तु अबाहायके तिप्रासारना फेम लगै जुमला जॉइनिंग फेक जॉइनिंग खाइ ताबो तिनिबो जों खानाव मानदायो जुमला जॉइनिंग खारि दङ नै खाना बहायनो तागारजला खाइ दङ लुकुरकनो आं कयना मुचु ताखुके बुखुसं चिनि सल्यूशन रिसाया चिनि सल्यूशन रिगनाया चिनि सल्यूशन किसा वाक बेनिफिशियरी मानमा बाया मुख्यमंत्री ने 25,000 रां मानमा बाया मुख्यमंत्री नि दाम हिनाय खुतुं मानमा बाया चिनि सल्यूशन ओ एडिसी बिसिंनि हा
केबो पाइमाय आंना नांनाय ओ एडिसि बिसिनो तिप्रा सारक काहामके तंनानि नांनाय ओ एडिसि बिसिङो रोंनो काहामनो नांनाय सा काहामनो नांनाय सिनि अधिकार माना नांनाय डाइरेक्ट फान फाइना नांनाय ओ हावो बुनि दफाताय हाबै मायांनाय जात जों थिनाङो फानो जों थाप्ला चाय फानो जों हा चालाङै फानो सिनि बसारक काहाम तंथुन सिनि बसारक बुइबे हा ता सेकजाकथुन सिनि हानि बसारक डाइरेक्ट फानमानै एडिसि जोंना महाराजा बीर बिक्रम कालांमाने ओ रिजार्भ जागावो जों थिनाङो बैसिनि बुसु बसारक ताबो बलं कतरमा ताबो खालि टं थानो हापं हाताय खालि ओं टं थानो आरो ने बाहान बुथै तिनि तिप्रा सारो मानै तंथुन आबन बरक सावो एडिसि रां रहर एडिसि जे रां रहर माने काटाय जों इमप्लिमेन्ट खाय तिप्रा सारनो जों बेनिफिट दङ जों चैलेंज रो मिया मुख्यमंत्री सावो ठीक भावे निनी यूटिलाइजेशन सर्टिफिकेट रही है ईच एंड एवरी प्रोजेक्ट जों यूटिलाइजेशन सर्टिफिकेट रहरी दं ताकु हॉस्पिटल कतर तांगने नंथन निनी स्मोक हाउस ने अंथन निनी लामा अंथन निनी बाजार शेड अंथन एस्ट्रो टैप अंथन एवरी प्रोजेक्ट जों पाई टू पाई जों जिनी यूटिलाइजेशन सर्टिफिकेट रहरी दं और जुमला सानानै ताई जागा करिखा मंगिया कामिवा फायै फेक जयनिं खायनायनि तंमुंनो आं हाय रिपीट खायनाय तिप्रा सारंनि तिनि उन्नतिनिया लामा करै दै करै फिरां करै जों फायनाय साल ओ तिप्रा सारंनि लामा करै दै करै रोंनो खामिया कारेन्ट करै दैमा नैया आबर अ रां बर थां साबो नक ताङै दं कतर साबो जागा पाइ दं बर नक पाइ आबनि हिसाब जों साननाय लामा कासनाय डेपुटेशन दोनाय एसडीएम ने थाने जों बयकट खायनाय ताकु टाइप जों बयकट खायनाय बुबाग्रा बाय चैलेंज तारे दे हानि बसारो बाय चैलेंज तारे दे जों किरिया नरक नुखना मिया जे और फाइनेरक सिनिया मोखां फातानि बरक तो बैसे और जयनिं नि खना गागन खारपायखा हावके खारपायखा गोबां बरक खारपायखा जयनिं नि खना कांके जों आबहाय फेक जयनिं नि जों बुख्रुबलाय मान खामो साबथिगलाय मान खामो प्रोग्राम खायनारि याखाय मान खामो जों लॉ एंड ऑर्डर न जों बरम रु हास्याव तंगचां तंनानि जों बरम रु डेवलपमेंट नंनानि बरम रु फिया जों मियाव आइनो जों यागन नालिया ताकुक ते बुकुक सं अभायगन आं कक साना मुचमके गोबां जागन अमहायके फेक ताबो फानु कुन तिप्रा सारक इ खरकसा लीडर बीएससी चेयरमैन नि बागै खरकसा लीडर सामुं मानानि बागै लामानि सामुं मानानि बागै खरकसा लीडर नोंबनो रां मानानि बागै बने पोस्टिंग गान्दारा तुमनानि बागै ब चाकरी मानानि बागै चाकरी मानमा बाय बीएससी चेयरमैन मानमा बाय ईएम मानमा बाय एमडीसी मानमा बाय मंत्री चामा बाय जे प्रसारनि समस्या समाधान या जों ईएम अंग दङैबो जों समस्या समाधान खालामैया दंमोंनो चिनि तिप्रायाकट चिनि कन्स्टिट्यूशन सल्यूशन तु माया सा आबोनि बागैनो थानजांनानै नांगौ बुबाग्रानो याकारे थाङै चले याखौनो चिनि गोबां मा बुमारक जतन तिनि फाय मिया फाइनेरबो तिनि फायबाय जा साव बरक जोंथ ब्लैंकेट रिनानि सिटि फायजागो जों तो रिगनाय रिनानि सिटि फायजागो अबेके जॉइनिंग जों खारका जों केबो तंया ओ फेक जुमला जे देशनि प्रधानमंत्री निजेनो आं ईश्वर बे रहरदां मासे आं आमानि बहकनि आचाया ईश्वर बाय सामखायनि ताताल सानाय बबोसा आचाया पो ओ दल जुमला बीजेपी अब हाइकेन जत जगह ताताल साइ दङ एडिशनल रां रहरियावै रां रहरका साव फेक जॉइनिं खायो गोबां मा जागानो कतसो 15 लाख रां दायरि नै 2014 विधानसभा निर्वाचन निसिगां सामानि आइ हदाउक्रारन रां दायरि नै 5000 के ताबक पर्यन्त 2014 सामानि हदाउक्रारन ताबक रां दायरिया भारतवर्ष बसर बुसुक 2 कोटी बसर 2 कोटी के चाकरी ना नहीं सामने बुको एड फाइका हेनो 2014 बीजेपी फाइका हेनो डायरेक्ट फंड ने एडिशनल 125 अमेंडमेंट बिल खाइनाय लोकसभा पाइखा
বিধানসভা পাইখা ব্রনি কক জুমলা সিমিসি আবন বাগৈ মহারাজানো ডাইরেক্ট অ্যাটাক খাই সাউমিয়াও আবন বাগৈ তাবো ডাইরেক্ট অ্যাটাক जों मा खाइखे बिनो जों एलायन्स पार्टनार तंगैफानो जों आबनो जों मा सावो सिनि बरम गोनां मन्त्रि सार अनिमेष देबरमा साथै जों दरकार क्षमता दंगेन एलायन्स जन दुमो टिक्लाय रहदे जों अंखारिया नरकनि सिंह साकापा गासाइनो सिंहनि खन्थाइ फुइनाय जों नरक बाइचुं बुलायनाय नरक बाइचुं विधानसभायाव कक सानाय निनि लोकसभायाव कक सानाय एडिजे अधिवेशनाव नरक एलायन्स दंगैफानो विधानसभा एलायन्स दंबाय जों फातारबो सानाय बिसिङावबो थानाय जों याकारिरिया ताखुकताय बुकुसं आबन बागै फान्ता बायदि आबन बागै खाता बायदि ताखुकताय बुकुसं फनुगलाय जों तिप्रासार 11 महारानीपुर नि तिप्रासारक और बाहायके दं जों बुबाग्रानो बोसोर सापुट खाय दं अबन जों पुसनि बागिया एमनि बागिया एमडिसिनि बागिया एमएलएनि बागिया तिप्रासा यंगनि बागै जितबा ओ हानामो थांनायनि बागै जितबा किनाङा थांनायनि बागै जितबा ओ जबानो जों हायनो मोथागिया जे ताखुग्रक जे बुखुग्रक तिप्रासानो बुबाग्रानो यासिमा फुनगै थांनाय रक बुजिवै किफिलि बुजुई किफिलि उलो एरें न हदाव दफाव बुमुं मांगलाक तंमुं मांगलाक सेलें मुंनाय आं नरक न जलिया नरक किफिलि आरो मुंसाकरै आरो नों किसा रां मानानो आरो नों किसा मानथाय मानानो लामा मानानो बीएससी चेयारमेन मानानो तामो मानानो आबो बाय तिप्रासा यगिया नों चिमि हामनाय विकास सिमियंनाय विकास सिमियंनाय दफा विकास अंगलाक चिनि हदा विकास अंगलाक आबन बागैनो ताखुकताय बुकुसं आं आसंनो कायना मोसुवो खा ताबायदि ताबेलि बुबाग्रानि लगे जों तंना नांनाय अ हाना फिया साक ने बुबाग्रा लगेरि तंमाबाय बुबाग्रा न जों लगेरवै ते प्रासारन थांसा खायखानिव नरक ताय बुचुबा देने आं जतन कबगो हामबाय।